National Film Archive of India, Alayaron, a Bodo feature film. Can number 1/6, 35mm print, Bodo feature film, Alayaron. Can number 1/6. Can number 2/6. Can number 3/6. Can number 4/6. Can number 5/6. 6/6. Print 35mm print. Sequence reel, the beginning. Because of scanning. Hey, मिथिबाय बे भिक्ट'रिया हटेला बावनो गोदो जों आलायारन फिल्म खालामबा बावनो थाफैजोबोमोन आरो बाव रामेश्वर ब्रह्म ना बसुमतारिमोनलाय रामेश्वर ब्रह्म जोंनि बे चिफ प्रडिउसार जायखौ जों फिल्माव टाइटेलाव होयो चिफ प्रडिउसार ओमफ्राय प्राणेश्वर बसुमतारि बेबो एस'सियेट प्रडिउसार जोंबो पार्टनार बेफोर गासैबो बे हटेलाव थादोंमोन गोदो माबायाव 1986नि आगोलावनो रिलिज जानायनि आगोलाव 85सोआव फैदोंमोन आरो बे हटेलाव फैनानै थाफैदोंमोन बेवनो आरो आंबो बावनो हटेलावनो थानानै खामानि मावदोंमोन अनेकनो दा बे हटेला आलायारन फिल्मजों बिराद रिलेटेड दं आरो हिस्ट'रिक आरो मोजां मोनबाय एक्सपिरियेन्स खालामनानै जोंनि बिफामोनहा जेनेबा गोदोहाय बाहायनो थाफैदोंमोन बेखौ नुनानै जोंबो बिराद मोजां मोनबाय दा नोंथांमोना आलायारनखौ थाबैनो नुसिगोन जय हिन्द दा नोंथांमोननो मोनसे खौरांखौ खोन्थानो लुबैदों आङो बेयो नेसनेल फिल्म आर्काइभ्सआव दङ बियो दा जों बेहायनो थांगासिनो पुनेयाव प्रिजार्भ दं आरो बे आर्काइभआव प्रिजार्भ जानानै दङ नोंथांमोना नायलांबाय थादों बेखौ 1987आव जमा होदों बेखौ माबायाव नेसनेल फिल्म आर्काइभआव 1987 जायगायाव 35-36 इयार्स जाबाय बे नेसनेल फिल्म आर्काइभआवनो दङ आरो बे प्रिजार्भ दं आरो दा आरो थाबाय थाबायगोन दे दासिमबो ब्रेन्ड निउ दं जेबो जायाखै दा बेखौ नेसनेल फिल्म आर्काइभ्स पुनेयाव हैफिननांगौ जों बाहायनो थांगासिनो ओमफ्राय जोंनि जाखिनि रिफ्रेमिं खालामनांगौ खामानि दं बे जालांबाय थागोन दा बेखौ नेसनेल फिल्म आर्काइभ्स गभर्नमेन्ट अफ इन्डिया बेखौ 1987 मायथाइयाव जमा होनाय जादोंमोन ओमफ्राय दा जों मोनफिननो हाबाय बेखौ आफ्टर 36-37 इयार्स बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद मोजां खौरां बेयो
खुलुमबाय नोंनिसिमबो बर' रायजो राजाफोरनिसिम दा थारमाने जाखिनि जाथाय जायो बेयो मोजांनि थाखाय जायो ओमफ्राय सिगाङावबो नोंथांमोना खोनाबोबाय थादों आलायारननि रिल्सखौ लांफैनायखौ डिजिटेलाइज खालामनायखौ प्लास बड'लेण्डआव लांफिननाय जेनेबा बिटिआर गभर्नमेन्टआ लांदोंमोन ओमफ्राय मानि थाखाय थाखुमानाय जादों मानि थाखाय दोनखुमानाय जादों मानि थाखाय रायजो राजानो देखायनो हायाखै बेखौ नोंथांमोनहा मिथिनो लुगैदों बयबो आङो सम सम इउटिउबावबो खोन्थाबोबाय थादों फेसबुकआवबो होबोदों ससियेल मिडियाफ्रावबो होबोदों जेनेबा मानि थाखाय देखायनाय जायाखै कयेकटा बुस्थुआ जेनेबा गोरोबलायाखै बाथ्राफ्रा जायखिनि लाबोनाय जायखिनि लांफैदों मानसिफ्रा बे रिल्सखौ आलायारनखौ ओमफ्राय दा जोङो जोंनि डाइरेक्टर आदै जोंनाव बिथांनि जेनेबा खस्थ' खालामनायाव आरो बिथांनि आइडियासफोरखौ लानानै जेनेबा अबहाय दं अबहाय गैया बेफोरखौ सोंनानै आरो बिथांनि अननायावनो जों दा माबायाव दंफैयो मुम्बाइआव दंफैयो ओमफ्राय जों रिल्सखौ पुनेआव लायदों पुनेआव लायनानै दा लाबोनो हाबाय ओमफ्राय दा एसेबो खामानि दंबावो डिजिटेलाइज खालामनायनि एसे खामानि दंबावो ओमफ्राय फ्रेम सेटिं खालामनांगौ दङ बेखौ दा गाव बिथां डाइरेक्टर आदै जोंदाव बेनो खालामगोन दा जोंनि बिफामोनहा जेनेबा नैबे बिदा फंबाय बिफाफ्राबो जेनेबा गोदोहाय आखाइ दंमोन आलायारन सिनेमा बानायनायाव आरो आंनि बिफा जेनेबा रामेश्वर ब्रह्म बिथाङा चिफ प्रडिउसारमोन दा जिखुनु जाया जों बिसोरनि मेम'रिसनि थाखाय आरो नोंथांमोननि रायजो राजानि गांनाय उखैनायनि थाखाय जाखिनि नोंसोर नायनो लुगैबाय थादोंमोन आलायारनखौ फार्स्ट बर' फिचार फिल्म होननानै दा लाबोनो हाबाय नोंथांमोननिसिम जों लांगासिनो दा बयनिसिमबो बेखौ होननानै आङो दोनथ'नोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि जार्निखौ खुलुमबाय सफैबाय आलायारनखौ लानानै सफैबाय दिनै मा थारिख दिनै 30 अक्ट'बर ओमफ्राय जोङो बेखौ होफैफिनबाय आलायारननि रिलखौ गोसोआव गोजोननाय मोनदों मोनसे हिस्टरिक खामानि मावनो थांगासिनो जोङो बर' रायजो राजाफोरनि थाखाय थाबैनो बिराद मोजां खबर सफैगासिनो बेखौ डिप'जिटसो लाबोदों बेखौ माने जमा होफैजोबनो आरो बेखौ जमा होनो थाखाय लाबोबाय जोङो नेशनेल डेभेलपमेन्ट फिल्म कर्प'रेसनाव आर्काइभ नेशनेल फिल्म आर्काइभआव नेशनेल आर्काइभआव बेखौ होनानै थांफिनगासिनो बे जाबाय बेनो फिल्म एन्ड टेलिभिजन इन्सटिटिउट अफ इन्डिया बावनो आं बे 1982निफ्राय 85सिम बा 86सिमावनो फरायदों 3 बोसोर आरो बे जाहैबाय फिल्म इन्सटिटिउट आरो नोंथांमोना खोनाबाय आदै जोंनाव फरायनाया जाहैबाय बेहायनो बे फरायनानैनो जेनेबा बिथाङा बानायनाय जादों नैबे जाबाय सेन्ट जेभार्स कलेज आं गोदो सेन्ट जेभार्स कलेज सिङावनो जेभियार इन्सटिटिउट अफ मास कमिउनिकेसन दं आरो बे सिङाव बावनो 1981 to 82 फरायदोंमोन आं सेन्ट जेभार्स कलेजआव सिङाव दं बे माबाया नैबे जाबाय जेभियार इन्सटिटिउट अफ मास कमिउनिकेसन 1981 ओमफ्राय 82आव आं नैबे इन्सटिटिउटआवनो प्रथम माने फिल्मखौ सोलोंजेनदों आरो 1 बोसोर बे माबायावनो बिनिफ्राय बाव जोबखांनानैसो नैबे हस्टेल दं बे हस्टेलावनो थादोंमोन आं सेन्ट जेभार्स कलेजनि हस्टेलावनो बे केम्पासाबो सेन्ट जेभार्स कलेजनि केम्पास बावनो बे जेभियार इन्सटिटिउट अफ मास कमिउनिकेसना एटाच आरो बेखौ दा बावनो 1 बोसोर कर्स खालामदों बेखौ कर्स खालामनायनि उनावसो आं पुना फिल्म इन्सटिटिउटआव जइन खालामदों ओमफ्राय बे इन्सटिटिउटआवनो माबा आरो मोनसे जास्ट इनफरमेसन होनो नागिरदों बाव सन्जय लीला बानसालिखौथ' नोंसोर बिराद मिथियो होमबा बेखौ बिनि बिबुजों आंजों जों एखे लोगो फरायदों एखे ग्रुपआवनो दंमोन आरो बे ओमफ्राय बिबुआनो निस्सय आंनि मथ'आ सन्जय लीला बानसालिखौ बिराद इन्सपायार खालामदों आरो बे बिबुआथ' जों कर्स खालामखाबाय नालाय बिनि उनाव एफटिआव मोनबाय बिबुआबो एप्लाइ खालामदोंमोन बिबुआ मोनाखै बिनि उनाव बिबुआ नेक्स्ट इयारावसो मोनो आरो ओमफ्राय दा इन्सटिटिउटनि मानसिफ्रा मिथिबाय आं सन्जय लीला बानसालियाबो बे आं जि कर्स खालामदों बेखौनो नैबे इन्सटिटिउटआवनो खालामदों आरो बिनिफ्रायसो बे एफटिआव जइन खालामदों आरो मोनसे इनफरमेसन आरो बे जों जाहैबाय सेन्ट जेभियार्स कलेजाव दङ मुम्बाइआव ओमफ्राय बे जेभियार इन्सटिटिउट अफ मासखौ ओमफ्राय जे कलेजाव जे इन्सटिटिउटआव आदै जंदाव बड'सा जाय डाइरेक्टर आलायारन मुभिनि बिथाङानो बाहाय फरायदोंमोन 1982 ओमफ्राय नोंथांमोननो दा खोन्थाखाबाय बेयो सोर जों गाव फरायखायामोन एखे कर्सआ सोर फरायामोन दा नोंसोर मिथिनो हाबाय Welcome tourists visiting Mumbai Film City. Please listen carefully to the information being sent to you. Avoid unauthorized agents. You can be looted by your agent on the pretext of showing shooting. If you and your family get harassed or robbed by the agent,
then immediately complain Yeah, to the security personnel. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद जारिमिन गोनां बाथ्रा जाखिनि आलायारन सिनेमा दंमोन बेखौ डिजिटेलाइज खालामनाया साक्सेसआनो जाबाय मैया जों रिलखौ हैफिननाय जादों पुनेयाव ओमफ्राय जों दिनै फिल्म सिटियाव दंफैयो मुम्बाइआव जे जायगायाव बियो आलायारनखौ 1985 बा दि एन्ड अफ 1985 आव बाहायनो एडिटिं खालामनाय जादों ओमफ्राय दा जों दसे उनावनो टुरिं खालामहैगोन सिङाव दा बेखौनो नेगासिनो दसे उनाव नोंथांमोना टुरिंनि भिडिअखौ नायलांबाय थादो गोजोन्थों OTT प्लेटफॉर्म पे देख चुके और टीवी पर भी ओके ये राइट इन साइड में सेटअप है गंगूबाई काटियावाड़ी का कामाटीपुरा का सेटअप आलायारन फिचार फिल्मखौ 1985 आव मुम्बाइनि फिल्म सिटियाव एडिटिं खालामनाय जायो बै नुहुरनाय फिल्म सिटिनि एडमिनिस्ट्रेटिभ बिल्डिंनि गाहायनि थालायावनो एडिटिं स्टुडिअ दं आरो बेयावनो प्राय 5-6 मासो एडिटिं खामानिखौ मावनाय जादोंमोन एडिटिंनि उनाव बे फिल्म सिटियावनो रि-रेकर्डिं एबा फाइनाल साउन्ड मिक्सिंनि खामानिखौबो मावनाय जादों आपके लेफ्ट साइड में कलर चैनल्स की एक अपकमिंग सीरियल जो अगले महीने नवंबर 9 तारीख से स्टार्ट हो रही है इस सीरियल का नाम है डोरी ये आपके लेफ्ट साइड में आप देख सकते हो तो नोंथांमोननो आङो देखायबाय दा लास्टलि बेनो गभर्नमेन्ट लायनाया आर केबाव दोननो बिथांमोना लायदों दोनफैदों आरो बेखौहाय फिन गभर्नमेन्टनिखौथ' मोनासै नालाय बिसोर आर केबावसो दोननो थैस' थांस' थानायनि दोनफैदोंल' ओंखायनो डाइरेक्टर प्रडिउसारफ्रा लोगो नांनानै आरो बेसाराफोर लायफिनबावबाय रायजोफोरनो देखायनो दाख्लै गाबगुलायदों माने नुफेराखैनो रावबो सोरबा सोरबा एक्टर एक्ट्रेसआनो नुफेरबावाखै दिनैसिम माने गावसोर बानायग्राफ्रानो ओमफ्राय बेखौ बानायबाय गोबां मानसिया थैलांबायबो बे फिल्माव रल लानायफ्रा दा लाबोफिननानै देखायनो रावबो थाइसेबो इनकाम मोनफेराखै ना डिरेक्टर ना प्रडिउसार तो बिनि थाखाय बिथांमोना रायजोनो देखायनानै गावसिनि खुद फैसा गारनानै आरो लायबावदों आरोना नोंथांमोना नुबाय फुटेजखौ बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा जोंहा मान गोनां सासे सोद्रोमायानो बुंदों नोंथांमोना लाइभ फुटेज नायनो हागोन दा बाव गोबाङा डाउट जादों आरो सोंहरदों जुदि गभर्नमेन्टआनो लायखाबायमोनब्ला मानोथो देखायासै देखायखांनानै आरो खेबाव दोनमोन ना मानोथो बिसोर फैसा गारनानै लायनो गोनां जाबावखो डिरेक्टर प्रडिउसारफोरा मानो डाबल खरस बर'हा गोबाङा बिदि साननाय फैनो हागौ बे गावसिनि खोथासि बेयो गभर्नमेन्टना गभर्नमेन्टनि जों बेखौ जेबो बुंनो थांला आं नाथाय मानगोनां सोद्रोमायानो मा बुंनो खोनासं जोंनि जि गभर्नमेन्टनि लाबोनाय आरो प्रडिउसारफोरनि लाबोनाय जोबोद आलादा मानो होनोब्ला जों लाबोनाया जोंनि आखायाव दङ बिथांमोना गोदानै थांफिननानै लायदों आरो बिथांमोना बेखौनो दा देखायनो थाखाय थियारि जादों आरो दाख्लै देखायखांबाय आरो रायजो राजानि गेजेराव गुबुन गुबुन जायगाफ्राव देखायगोन बेवहाय गभर्नमेन्टजों आरो जि प्रडिउसारफोरजों बेवहाय लोब्बा गैलायलाया बिथांमोना बिथांमोननि बायदियै दिन्थिगोन आरो जोंहा जोंनि गभर्नमेन्टनि बायदियै आर्काइभआव दोनथुमनानै दङ आरो दोनबाय थागोन आरो बियो थैनो रोङै बायदि जानानै थागोन खारन 37 इयार्स आलायारना थैनानै थाबायमोन आइसिइउआव थाबायमोन नाथाय प्रमद बर' बिथांनि